नै रायजोफोर जुदि माने भैरबकुन्द फैयोब्ला सैमाबो लांफानो हागौ नै सैमा फिसा नैबेलायनो 4,500 आरो नैबे 3,500 माने जुदि सैमा फिसा नांगौब्ला नै लांनो हागोन स्टाइलिश सैमा फिसा न 3,500 4,000 माने अमा फिसाजों एखे दाम welcome back आंनि बे अबंसा ब्लग चेनेलाव फिन खेबसेबाव नोंथांमोन बयखौबो बरायबाय आरो आंजों लोगोसे दिनै दङ गोरबो खुंगुर आरो जोङो दिनै थांदों भैरबकुन्दसिम दिनै भैरबकुन्दसिम जोङो माने थांगोन आरो पिकनिक जानाय हिसाबै नङा ओरैनो माने नायनाय हिसाबै माने बेरायनाय हिसाबै गुबुननि पिकनिक जानायावनो जोंबो एसे इन्जय खालामहैफागोन बिदिनो गोरबो खुंगुरजों आंजों दिनै थांगोन भैरबकुन्द हिन्जाव खावनानै मालाबाबो जोंनि लामाथिं फैनाङा नै लामाखौ नायखा ओरैबायदि हामाखा हमजाखागोन बे जाबाय जोंनि टांला हालामनि बयनिख्रुइबो गिदिरसिन दुर्गा मन्दिर बबेबा लामा रावना होनाय लोगो लोगो जोंहा गारिनो आदार दौनाया मस्ट इम्परटेन्ट बेखायनो जों दायो गारिनो आदार दौगोन बेनि उनाव दायो जोङो टांला टाउन जेरावनोखि आङो आंनि फार्स्ट चेलेन्ज साइकेल सालायनायनि जे फार्स्ट चेलेन्ज आंनि बेखौ आङो कमप्लिट खालामदोंमोन जेराव बेखौ आङो बारबोबाय आरो बेनिफ्राय दायो थांगोन पानेरि लाइन टांलानिफ्राय पानेरि लाइनजों थांगोन नै जोङो मोनफैमारबाय माने भैरबकुन्द पिकनिक स्पटआव आरो दायो जोङो बाइक एन्ट्रि खालामदों बाइकनि माने एन्ट्रि रेटआ जादों 40 रुपिस अ माय गड आरो नै मोनफैबाय जोङो थारैनो भैरबकुन्द पिकनिक प्लेस अ माय गड नै नायना लारायजोबोर जोङो दायो भैरबकुन्दसिम सफैबाय आरो बेनि सिगाङावनो नायग्रोगोन जोङो माने अरुणाचलनि जि नुथाय बेखौ नायग्रोगोन बेनि उनाव बाखि जिखिनि प्रग्रामफोर जादों बेफोरखौ जों उनाव नायगोन दायो जों हाबबाय अरुणाचल प्रदेश अरुणाचल नैबे मोनथाम जायगानि माने सिमा बियो बर्डार टाइपनि माने बिनि गेजेराव माने पिकनिक प्लेस बेजों साइडजों भुटान बेजों साइडजों माने अरुणाचल आरो बेजों जोंनि आसाम माने बिटिआर गारि हागोन ना गारि हागोन ना देवार लागाबबाय माथो कालाक्टां ओरैबायदि गोजौ कालाक्टां ओरैबायदि गोजौ होनदों Oh my God! Oh, so beautiful place. जोबोद समायना जायगा Oh my God! लाइफआव फार्स्ट एक्सपिरियेन्स आंनि थाखाय जे आङो भैरबकुन्द फैनायाबो माने आंनि थाखाय गिबि खेब आरो नैफोरबायदि जे अरुणाचलसिम फैनायाबो आंनि थाखाय गिबि खेब मानो होनब्ला जों दायो अरुणाचलसिम हाबबाय बेनि थाखाय अरुणाचलनि खोथाखौ बुंनाया आंनि थाखाय गोनांथार नङा होनब्ला आरो बिदिनो नोंथांमोना नाय भिउखौ Oh my God! जोबोद गोजोनदों दिनै फैनानै बेफोरबायदि माने खुला जायगायाव फैनानै गोजोननायानो बेलेग जुदि फैदों जेथिया जोंथ' हाबहैखानांगोन नङा होनब्ला जे आद्रा खालामना थांनो हाया बेखायनो जोङो दायो माने बेजोंनो जोंहा माने अरुणाचल हाबनायनि जि गेट बेनिफ्राय माने जोंखौ माने बेबायदि स्कुटि बा बाइक बेफोरबायदि लाबोनो होआसै नाथाय दायो जोङो थाबायनाबाबो थांगोन जोंनि जि टारगेट सिगाङाव जेनेबा हाबनो होयोमोन आरोना नाथाय कर'नानि थाखाय माबाफोरा सोलायजोब्बाय ल'फोरा सोलायजोब्बाय स' बेनिखाय गारि खालामनो होला स' दायो जों पेदेल थांगासिनो दायो माने थाबायना थांसै मानो होनब्ला जोङो जाय जायगायाव थांनो फैदों बेयाव माने थांथारनांगोन नङा होनब्ला थाबायनाबाबो थांगोन जेसेखि गोजान जाया मानो
जोंहा आयं मोनाबो नै जोंजों लोगोसे नै आयं मोनाबो माने थाबायनानै फैदों थाबायना फैदों बबेनि टंलानि टंलानि जोंबो बिदिनो टंला बेरगावनि आंलाय बै फरायमारिनि ए जोंहानाव फैदों बिसोर आलासि आलासि जानो नै जोंहा मादै मोनाबो गासैबो ओं गासैबो माने थाबायना थांगोन जोङो नङा होनब्ला Sengri nana ada. Masa kamu yo? Gila. Oh my god! Sangat excited dinoi biar fayda. Alai dalam. Oh, dinoi first time agan. Jangan fayda pun doba ada. Purna salawu. So I am very happy. Goबां ससियेल मिडियायाव नुदोंमोन आरो दिनै फैबाय गोजोनबाय माबायदि गियाखै सिख्लाफोरा ओरैबायदि गिखायो माने गाखोनो फाइनेलि भैरबकुन्द फैनायाव नैबे आलायनाय दालांखौ नुबाय मारबाय आरो जोबोद इन्टारेस्टिं माने लोरसोर मावो जुदि सिख्लाफोर थायोब्ला सोंग्रिनानो बिराद मोजां दायो जोङो थांगोन मुलै भुटान BTR खौ बरायबाय माने नैबे बर्डार नालाय दायो जोङो थांगोन भुटाननि बर्डारसिम फार्स्ट टाइमथ' जि मा नुयो मा नुवा जों जेबो मिन्थिया नाथाय दायो जों थांगोन घन्टा हयसेथ' मायबा नुबावगोन बे जों फैदोंमोन जोङो बे जाबाय गेट जोंनिया माने नैबे जाबाय इन्डियानि गेट आरो बेजोंहाय दङ माने भुटाननि गेट आरो जोङो दायो गेट खिना दङ नाथाय माने बेजोंहाय थांनो होआ माने बेजों माने बन्द दङ बेनिफ्राय थांनो मोना आरो दायो जों थांलायनोसै पिकनिक स्पटआवनो जि नुयो रावनो दिन्थिगोन नङा होमब्ला बेजोंहाय दङ गोबां गलाफोर आरो बेवहाय दङ अमा हांनाय जोङो दसे उनाव जागोन नै बेयावबो दं अमा हांनाय आरो बेखौ जोङो दसे उनाव टेस्ट खालामनो सेस्था खालामगोन माने एडभेन्चार खालामनो गोसो जादों माने लाइफआव बेफोरबायदि माने हाजोआव गाखोनाय चेलेन्ज लानो लुगैदों नाथाय गाखोनायनि पारमिटआनो गैया नालाय दामनाय मानायजों आरो जानो लुगैनायजों माने बैयाव नाहरबाय थादों जानांगौ जिब जुनारा Oh my god एबार ससे गाखोगोन जों दिनै आइ नै बेजों लागि गाखोगोन आइ जों I love Bhairakundo! Oh my god! Oh, मेंबाय बेनिफ्राय गाखोबोबाय मेंबाय दुरबल मानसि स' बेखिनियाव जादों माने पिकनिक जानाय प्लेस आरो आं फैबाय इयाव दायो सिं फारसे थांसै नै एकदम बै गोजौनिफ्राय माने जिब जुनारा नाहरबाय थादों गोजौनिफ्राय मोसानो इथिं गाखोना नायनि दै रायजाबायलै बेथोनोबो गाखोगोन बेजों गाखोनि गिलिगोन गाखोमारबाय हाजो गाखोदों नै गोरबो दं बेयाव आं गाखोबाय गोजौआव स' I love Bhairakundo! Kamera halang kamera थांसै सिङाव गियोलै
गियो wah बैजों गाखोदोंमोन बैजों रायजोफोर माइब्रा हाजो बाथौ थानसालि बेयो जादों माइब्रा हाजो बाथौ थानसालि नै अमा बेदर हागासिनो अमा हांनो थाखाय माने खावना जानो थाखाय नै हांगासिनो माने जायखिनाव माने पिकनिक जादों बेखिनियावथ' माने भिडिअखौनो बानायनो हाया ओरैबायदि माने क्राउड ओरैबायदि माने हारला जे भिडिअ बानायनो हाया नैबेखिनाव एसे सिरि बेखायसो केमेराखौ अन खालामदों नङाब्लाथ' माने पुरा टटेलि अफ खालामनानै माने फैबाय थानांगौ जादों माने हारलादोंनो माने खालामनो हाया जेबो थारैनो जुदि नोंथांमोना जुदि आंनि सोरबा भिउवार्सआ जुदि मोनथियोबा बेखौ मा होनमारो मन्दिर होनो ना मा होनो ना मुसुखा होनो सोर मोनथिगौ नोंथांमोना खोन्थाहरबानो जाबाय आंनो कमेन्ट सेक्सनाव दायो जोङो टेस्ट खालामगोन नैबे अमा हांनायखौ जोङो टेस्ट खालामगोन बेसे आदा बियो पार स्टिकआव माने 160 माने 130 आरो खोमाया 160 माने खोमानि प्राइसआ माने बारा जों दायो जागोन अमा हांनाय बेसेबा नागिरबाय दासो मोन्दों मोनसे दखानाव दानसे दायो दायो जोंहा जानायनि लाहार फाहार जोंहा दङ अमा सावनाय एबा अमा हांनाय आरो रुटि आरो ग्रेभि माने अमा बेदर बेजों जागोन माने जोङो नैबे अमा सावनाय रुटि ओमफ्राय सबजि super guys आंनिया माय एक्सट्रा स्पेशल दङ दिनै आंनिया अमा बेदर भाजा दङ आंनि एक्सट्रा अमाया गैया नै दायो जाखांलायबाय बेदर हांनायजों रुटि माने जाखांबाय दायो माने न' फारसे थांनायनि टाइम थांनायनि सिगां एसे नै जोङो दायो लागोन कमला आरो लोगोसे लागोन बैग्रिखौबो जोङो लाफानोसै बेसे आधा केजि दे आधा केजि 50 आधा केजि दे एसे मोजां नायनानै दायो लाबाय नाइरें कमला आरो बैग्रि बेनिफ्राय न' फारसे थांलायनोसै दिनैनि भैरबकुन्द फैनायनि जे नोंथांमोननो दिन्थिबाय बे ब्लगनि गेजेरजों जिखिनि नायनो गोनां जायगा आरो बिब्दिनो नैबे समाव आंनि जिखिनि दिन्थिनो गोनां बेखौ आङो नैबे समाव फोजोबनो सानबाय आंखौ बाय इयुननि ब्लग एबा चेलेन्जफोराव नोंथांमोन बयखौबो लोगो मोनगोन आइ लाभ भैरबकुन्द एन्ड आइ एम स' भेरि हेपि आङो जोबोद गोजोनबाय बेयाव फैनानै स' बाय